हेल' लोगोफोर मोनाबिलि समनि बे आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आंनि भिडिअ नायगिरि भिउवार्स नोंथांमोनखौ गासिखौबो बरायहरनाय थाबाय। नै बेलासि समनि जोङो मोनसे भिडिअ लाबाव फंबायजों आंजों जागोन भिडिअआ माने मोनसे चेलेन्ज जागोन आरोखि फंबायजों आंजों। बे चेलेन्जआव जाय जेनो बेनो गाबोननि समाव नङाबा दाबाबो लायनांगोन आरोखि ना, दाबाबो लायनानै जाहोनांगोन सिंग्रा नङाखि लाड्डु जा मोननैनि गेजेराव मोनसे जागोन आरोखि। खिन्थु खमाव गैया 10 थाखा गोजा आरोखि ना। जाय जेनो बे जाहोनांगोन। ओमफ्राय बे चेलेन्जआनो जाबाय डाम्बल थिखोनाय आरोखि ना, बडि खालामनायनि डाम्बल थिखोनाय। ओमफ्राय डाम्बल थिखोनाय 10 बार जागोन, बुक डाउन होनाय 10 बार जागोन। ओमफ्राय जों दा ओंखाम जादोंमोन नालाय दासो, ओमफ्राय बेखौनो जों सुहैग्रोसै आरोखि ना फंबायजों आंजों। सुना लाग्रोनि थ' साराय गंसे थोरसि गंनै आरोखि ना। ओमफ्राय बिमाया बाजार थांदों, बिमाया दाबो फैयाखै। बिमायाबो मेथाइ लाबोखागोन लाबोनाया, थेवबाबो जों बेखौ सुनानै आरो बे जोंनि चेलेन्ज आलदा आरोखि ना। बे थोरसि सुखांनानै जोङो चेलेन्जखौ खालामसै। नायलांदो नोंथांमोना भिडिअ। लोगोफोर जों थोरसिखौ सुना लाग्रोनि हो। नै थोरसिखौ लाबोबाय, फंबाया मानजिसिगोन ओमफ्राय आं सुनोसै आरोखि, फंबायखौ मानजिहोग्रोसै। दे मानजिदो दे, नोंनि मानजिनायखौ देखायदो। नायदो नै आंनि भिउवार्सफोर थोरसि मानजिनायखौ। दै फिग्रोनांगौरा एसे, ओंखाम खालायफोरखौ गारग्रोनांगौ। माने आं मानजियाखै, नों मानो मानजियाखै बिदि नङा दे। माने बे मानजिगोन ओमफ्राय आङो सुगोन आरोखि बे मानजिनायखौ। मानजिनो रोंखायो नै मालाय, बिराद मोजां मानजिखायो। मोजाङै फु दे बाबु। नाहरलाय फंबाय, मानजिनो रोंखायोना नों? ओमफ्राय नै मोनसे खोथा, नोंखौ बे आंनि भिडिअ नायगिरि भिउवार्सफ्रा नोंखौ थोरसि मानजिनायखौ माबा आंखौ माबा बुंहरोबा कमेन्टफ्राव नों मा बुंगोन बेखौ? जेबो बुंनाङा। थोरसि सुनाया बेनो फंबाय बिदा मा होनो बे अनलायनाय आरोखि ना। अनलायनाय। थेवब्लाबो बे सुनाय नङा, बे माबानाय नङा बिदि नङा। बे सुगोन, बे माबा आं मानजिगोन, बे सुगोन। एखे समान 50-50 जानांगौ खामानिया ना। माने नों बारा आं बारा बिदि गैया जोंना ना, समान समान। होमबाना दावराव गैला जेबो ना। आरो दावरावनि खोथाखौथ' गोजानाव दोनखाना। दे दै फिग्रो बेखौ। माने उन्दै होननाबो मावालासिनो थाना आरोखि ना, उन्दैबाबो मावनांगौ, सोलोंखानांगौ आरोखि ना उन्दै समावनो। दे हो। फैबाय जोंना बिमा मोनाबो। दे मानजि। सारायालाय? सारायखौ दै होग्रोदो। जों जादों। खिबुखौ मानजिदो, खिबुखौ। सुखायो बे। मेचिनाव दो, आं मानजिनोसै उरदो एबार। आं सुनोसै, नों मानजिखांबायना। मेचिनाव दो न', हमफै केमेराया। सुनायानो जायाखैदां नै, माथो गोसोम गोसोम नुयो। मानजिनाय जायाखै नै। हा? नै मानजिनाय जायाखै बे। आनियानो जाबाय होनबायबा। हा? आनियानो जाबाय होनबायबा। नै फुथ'नांगौमोन। माने बिनि फालाखौ नै आं एसे मोनदेरबावबाय आरोखि। माने बेना फुनाया जायाखै, ओमफ्राय नै आं एसे मोजां जिग' जिग' फुफिनसै। गोथां गोथां थावनि माबाया थाजोबदों बेना फुनाया। ओंखायनो नै आं फुदेरबावबाय एसे। नायबाय थाबानो जाबाय, थोरसि सुखांबानो जानोसै चेलेन्जआ। सोर बांसिन हायो। चेलेन्जनि माबाखौ देखायनोसै आरोखि ना आं नै। बेखौनो थिखोनांगोन आरोखि। नै मोनाबायना, बांद्राय मोजां नुनाय नंला। नैबे गिदिरा बेयो माबा दं 5, बेबो 5 10 दङ। ओमफ्राय नैबे माबाल' दङ 2 सारि दं। बेना 4 केजि जागोन, आंना 10 केजि जागोन आरोखि। नायदो सोर हायो। माने आं गिदिरसिनखाय आं गिदिरखौनो लाबाय आरोखि ना।
देरसिनखाय मिस्टां बन्द' खालामदो मिस्टां बन्द' खालामनांसिगोन हा मासथो माने चेलेन्जआ बेजोंसोमोन ओमफ्राय बे दुगैखांबायना थेख्ला बसजों नांसै एबार नुजोबखायो आं थिखोग्रोसै आंनाव गैया ना बै बे 10 बार थिखोग्रोसा ओमफ्राय बुकडाउन 10 बार ओमफ्राय बिनि 2 1 2 3 4 5 6 दाना 7 10 र' बुकडाउन दंबावो आंना 1 2 3 4 5 6 7 8 9 10 बुकडाउन एक जाहोनांगोन दे दुइ तिनि गैला चेलेन्ज अफार आरोखि लोगोफोर चेलेन्जआ बेयावनो जोब्बाय ओमफ्राय जाहोनांनाया रावबो जाहोनो हायासै माने समान समान जाजोब्बाय नालाय ओमफ्राय ओरै फैब्ला नों मानसिया ओमफ्राय गाबोन मोनसे चेलेन्ज जाबावगोन आरोखि ना बै बारग्रा र'थ' मिथिखाबाय बेजों बारनांगोन आरोखि ना बेयो खमसे खम 30 बार हागोन हाया बुंखा नों बेसेबां हायो बुंखा 10 बार हायो 10 बार आंना 30 बार दे गाबोन चेलेन्ज बाव बेजों जाहोनांनाय आरोखि ना ओमफ्राय भिडिअ'आ दिनैना बेखिनियावनो